माबायदि गाथोननि दैयाव दुगैबोला नोंबायदि हिन्जावखौ मोनगोन आंलाय माबायदि गारिखौ बायना दिन्थिबोला नोंबायदि हिन्जावखौ लफायनो हागोन आंलाय दुखुलै बेनाबथाय एमाव राजा एसे नांबानो एकदमबारे रमिय'सो जाखायो मानसियानो हाय हालालै आं नोंखौबो साला मोजांसो बुंदों नों सिंगोल लाइफखौ नुवाखै हा गावना गार्लफ्रेन्ड दङ नालाय जोंफोरखौ फात्ताखौनो होआब्रा जोंनि दुखु दाहाफोरखौ बुजिया लोंनोबाल'सो लोगो नांगौ नङा हा लोंनोबाल'सो जोंखौ नांगौ ओमफ्राय लोंनो गैयाबाथाय ओमफ्राय गैला बेनो गार्लफ्रेन्डनि खिबु दाय लोंनोबा लोंलाय सिरि एकदमबारे हिन्जावनि खोथा लानानै दावराव खालामनो थाङा आंनि सिगाङाव सोमसि फिसाय बांद्राय खोथा दाबुं नोङो हा बांद्राय खोथा दाबुं मिथिबाय गैया फेसबुकफोरावबो हाय हेल' होननानै सिख्लाफोरखौ बुंहरो बे सासेजों रिप्लाइ होजाया बै सासेखौ हाय बुंहरो बे सासेजों रिप्लाइ होजाया बै सासेजों हाय बुंहरो गैया रावबो नायनानैल' थायो किसुमानाथ' नायबावासो दुखुब्रा एथ'गाब सिख्ला दङ आंनि फ्रेन्ड लिस्टआव सासेसो रिप्लाइ होनो हायोना गैया सासेबो रिप्लाइ होआब्रा आरे बमब्रमा भाई आं नोंखौ बारे बुंखायो बेफोरबायदि थाखोआव दा फोनांखा आं दाखालिबो बुंखांबाय गस्ला गुफुराव खान्थाल आथाखौ दा फोनांनोला नों जेरै सिंगोल लाइफआवनो दंना भाई बेबायदिनो था मिथिबाय बेबायदिनो था बिदि बुंनानै अख्रां नायदावबाय थानांगौ नामा जोंहा अख्रां नायदावबाय थानांगौ सैथो नों बुंनायाबो मा होनबावगोन आरो आं नोंसोरखौ जुदि गार्लफ्रेन्ड मोनफ्लांबाय अब्लासो मिन्थिगोन बाला गुदुङाव आथिं होनानै लानाय मिथिबाय बाला गुदुङाव आथिं होनानै लानाय राजा नोंखौबा बारा फोथायनो गोब्राबलै साला सिगिनाल' दोननो नागिरो जोंफोर सिंगोलफोरखौ ओमफ्राय गावबागाव गार्लफ्रेन्डफोरखौ गार्लफ्रेन्डफोर थाखानानैबो गोदान लुगैयो दाखालिबो सोर सिख्लाखौ लोगो हमामोनलै सोर सिख्लाखौ लोगो हमामोन काजिन सिस्टारसो मोनलै बियो काजिन सिस्टार मा सानोब्रा नोंलाय बमब्रमा आं थिगखौनो सानदों आं नोंखौ मा राजा मिथिबाय साला बिनानाव लिंफ्ला बिब' लिंफ्ला गार्लफ्रेन्ड बनायग्रा नोंसोरनो थाखानानैबो साब्रै साबा बेंग्राया मोजांसो बुंदों बेयाव मोजांसो बुंदों बेनिफ्राय सिख्लाफोरखौलाय माथो सिंगोलखौनो मोननो नागिरा गासिखौबो बयफ्रेन्ड गोनां गोजाल' लोगो मोनखायोलै सयथिबो ओमफ्राय जों सेंग्राफोरा माथो सिंगोल गोजा ओमफ्राय सोरजों रिलेसनशिपआव दं होमबालाय बिसोरलाय सिख्लाफोरा सोरजों रिलेसनशिपआव दङ नोंसोरबायदि गार्लफ्रेन्ड थाखानाय हौवाफोरजों गैयाबालाय हा नोंसोरबायदि गार्लफ्रेन्ड थाखानाय मानसिफोरजों गैयाबा बै सिख्लाफ्रा सोरजों दङ नोंसोरबायदियानो चालुब्रा गार्लफ्रेन्ड सासे फटायनो हाखाबाथाय एकदम एक्सपिरियेन्स जाखानाय बायदि बैखौ लां एकदम आवग्रिनानै दोनखायोब्रा ओमफ्राय जों सिंगोलफ्रा थादो फोद्दा लांखांनानै बे बाराबोलाय बिराद बारा बुंबायलै नों बमब्रमा संस्कारबा होता है बन्धुफोर संस्कारबा होता है लानानै नायब्रा लाखांनायनि उनावहाय कमप्लेनल' दा होफै जोंनि खाथियाव मिथिबाय एफा गियोबा गार्लफ्रेन्ड थानायखौ एफा गियोबा मानोथो गार्लफ्रेन्ड लायामोन नोङो आरो गोदानसो फटायनो नागिरबावो नोङो हा मोजांसो बुंदों गार्लफ्रेन्डखौ प्रब्लेम मोनदोंबा हरदा सोमस्रि आंनो लानोसै लायबानो जाबाय जेबो प्रब्लेम गैया लायथां महरफोरबो गैया नालाय ब्रा बोरैबाबो बबेबा खनायाव सौग्रोनानै सासे सानै मोनसनबायबाबो महरखौ नुनानैनो फावसायफिनो जेरैबो जारलाहालै माथो होनबावनोब्रा आरे भाइ बमब्रमा नोंनोलाय सोर खिथालायखो बे रावखौलाय सिख्लाफ्रा महर मोखां नायनानै मोजां मोनो होननानै मोना बिसोरनो गासिबो सोलिजोबो हाइथाबाबो जायो गोजौबाबो जायो लोदोबाबो जायो हांख्रिंबाबो जायो गोसामसामबाबो जायो मिथिबाय सब सोलिजोबो खालि देगावल' नांगौ बिसोरनो देगावल' मिथिबाय केटिएम थादेरदो गोजाखाथारबाय आरो साखा खब्रै थाबावदो आरो जासिनबावबायसो मा नांबावगौ आरो बिसोरनो खालि बिदिखौल' नांगौ मिथिबाय बिसोरनो महर नाङा सेसलै नों बमब्रमा बे जोनोमाव नों थालिर बिफां गायजायाबा गैला आरो बिदिसो जाहैबाय होनबा खोथाया जागोनब्रा भाइ जागोन खाफालाव दङबा ना गोरानाबो बिदै देगोन नङालाय सन्तला आं मिन्थियालै आं जेबो खोथा बुङा बेवहाय लोंनो मोनबानो जाबाय आंनो जौ मोनबानो जाबाय आंनो जेबो नाङालै आइया सन्तला साला मालाबानो सिरि थाफ्ला गेजेब सानाखौबो जाजोब्बाय जौखौ माथो लुनानै लोंगासिनो दं बिसोर फैसा थाखा होनायाबा कनजुस साला
नोंसोरबायदि लोगो थानानैनो नोंसोरबायदि लोगोनि सायाव एसेसो आङो जायाबालाय माथो खालामनो होमबा आंबो होयो दा दिनै गैयाखायसो आं होआखै आं उनाव होगोन ना मिथियोलै सन्तला मिथियो नों बेसेबां फैसा जोंनो होयो नङालाय होबोगासिनो दङ उनावबो होगोन दे मोनथिखायो दे जिखिनि दङ लोंदो ओमफ्राय सानाखौ नों मोनजाला मिथिबाय सन्तला मोनजाला नोङो दे बमब्रामा लोंदो आरो बारा दुखु खालामबाय थानांला नोङो